खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन मोब्लिबनि खामानि मावफुबाय थानाय समावनो मोब्लिब बिफानाव मावग्रा सासे सुबुंनि जिउ खहा बे जाथाया नलबारि जिल्लानि बारधानताली ओनसोलाव जादों मोब्लिब बिफानाव मावग्रा साथाम मावथिफोरा मोब्लिबनि खुन्थियायाव खामानिखौ मावगासिनो दंमोन बेयावनो हाइ भल्टेज थानाय मोब्लिबजों बोगथाबजानानै सासे मावथिया जायगायावनो जिउ खहा जादों आरो सानैया गाज्रियैनो खामजादों अरजों खामजानाय सानै मावथिफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला मोब्लिबजों बोगथाबजानानै थैनायनि मुङा लालचेन आली 24 नं मसलपुर बियाबाव UPPLनि जयनिं हाबाफारि लानायाव गोबां BPFनि सोद्रोमाफ्रा UPPLआव हाबफैनायखौ लानानै आथियाबारि VCDCनि मेम्बार गिरेन रामसियारिखौ गाग्लोबनायनि अजद जाथायखौ लानानै मसलपुर UPPL डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय सोंखारिदों लोगोसे सुबुं खुंथाय थासारि फैनायनि उनाव आरो गोजोन फैनायनि उनाव हुमखि होनानै बोलोजों आरो हाथियारजों गाग्लोबनायखौ सोंखारि होनानै बुंथियो बिथांमोनहा 24 नं मसलपुर बियाबाव BPFनि गोबां सुबुंफोरा UPPL दोलाव हाबफैनायनि थाखायनो गिरेन रामसियारिखौ गाग्लोबदों जानो हागौ होननानै बुंथियो एम राकेश ब्रह्म बिथाङा आरो गाग्लोबनाय जाथायखौ लानानै गोख्रों रावजोंबो सोंखारियो बिथाङा जायफोर बे गाग्लोबनाय हाबाखौ मावदों बेनि हेंथा आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरा आथियाबारि VCDCनि मेम्बार गिरेन रामसियारिखौ गाग्लोबदों जायजों गिरेन रामसियारिया जोखोम जादों उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट नीरज चोपड़ाया फिन जारिमिन सोरजिबाय डायमन्ड लीगनि फाइनालाव बिथाङा देरहासार जानो हाबाय जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ा बिथाङा डायमन्ड लीगआव देरहासारनो हानायनि उनाव बिथाङानो डायमन्ड लीगआव देरहासारनो हानाय भारतनि गिबिसिन देरहागिरि जानो हाबाय बिथांनि हेंथायै साबा बादायारिफ्रा गेलेदोंमोन नाथाय बिथाङा नैथि खुबैनायावनो 88.44 मिटार जानथायसिम खुबैनो हानानै डायमन्ड लीग फाइनालाव देरहासार जानो हाबाय जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ा बिथाङा नैथि खेब खुबैनायाव 88.44 मिटार थामथि खुबैनायाव 88 मिटार ब्रैथियाव 86.11 मिटार बाथियाव 87 मिटार आरो जोबनायाव 83.6 मिटार जानथायसिम जेभलिनखौ खुबैनो हादोंमोन हायद्राबादाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गाग्लोबनो नाजादों हायद्राबादाव जानाय गणेश उत्सवआव बाहागो लाहैदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेराव सासे सुबुङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि साखाथियावनो गसंनानै बिबुंथि लाखिबाय थानाय दैदेनगिरिनि माइक्र'फनखौ सेख'नानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि फारसेथिं बोराबनाय दिन्थिदों रिपर्टनि बायदिब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गाग्लोबनायनि थांखिजोंनो फैदोंमोन सुबुङा उनाव बे सुबुंखौ तेलेंगानानि सोलिबाय थानाय सोरखार तेलेंगाना राष्ट्र समिति TRS पार्टीनि मावथि होनानै मिथिनो मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला तेलेंगानानि गिबि मन्थ्रिनि सायाव राजखान्थियारि खोथा बुंदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रिया बिथाङा बुंथिदोंमोन दि तेलेंगानानि गिबि मन्थ्रिया BJPनिफ्राय उदां खालामनायनि राजखान्थिनि खोथा बुंथियो नाथाय BJP दोलोआ राजा रानीनि समनि बायदि गंसे नखरनिफ्रायनो सालायनायनि जे राजखान्थि बेखौ उदां खालामनायनि खोथाखौ बुंथियो हायद्राबादाव तेलेंगानानि गिबि मन्थ्रिनि फिसाजो आरो फिसाज्लाफोरनिबो सावगारिखौ नुनो मोननाय जायो नाथाय हादरनिफ्राय बेबायदि नखरनिफ्राय नखर राजखान्थि सालायनायखौ फोजोबनांगौ होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बे बिबुंथिखौ लानानैनो जानो हागौ बे गाग्लोबनो नाजानाय जाथाया जानो मोन्दों होननानै रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों फिन डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामनि हान्जानि जेयाव नांदों सानै सोरखारि मावख'गिरि रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों गसाइगाव महकुमानि सिङाव कसुगाव डिभिजननि फरेस्टार कामिनी नार्जारी आरो फरेस्ट गार्ड प्रबिन ब्रह्म नाथाय सोरनि जे सानायाव बिथांमोनहा हमजानो गोनां जाखो गासैबो जाथायनि सायाव महम्मद समर आलीया मा फोरमायथिदों फैजों मिथिनानै लानि महम्मद समर आलीया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा न' लुनायाव बाहायनो थाखाय बुद्धिराम ब्रह्म मुंनि सुबुंनिफ्राय 1,02,000 राङाव तितासाप दंफां बायदोंमोन बे दंफांखौ लाबोनो थाखाय गिबियाव DFO SCS खनिन्द्र कुमार नाथजों सावरायदोंमोन आरो SCSआ दंफांखौ लाबोनो गनायथि होदोंमोन लोगोसे उनाव नायनाय जागोन होननानैबो बुंथिदोंमोन बे लेखायै महम्मद समर आलीया गंनै ट्रेक्टराव दंफांखौ लाबोदोंमन नाथाय SCSआ भावरागुरि आउटपस्टनि असिनो खौरां हरखादोंमोन बे लेखायै बिथांमोनहा जंफैखानानै दंफांखौ हमदों
एसिएस कनेन्द्र कुमार नाथ बिथांजों सावरायलायनाय थाखानायनि थाखाय बिथाङा हमजानाय दंफांखौ लांनो थाखाय एसिएसखौ लोगो हमफैदोंमोन, जेराव एसिएस बिथाङा दंफांखौ मोनलांफिनगोन होननानै बुंथिदोंमोन आरो बेनि थाखाय माखासे डकुमेन्ट जमा होनो थाखाय खावलायदोंमोन। बेनि उनाव एसिएसनि जानानै राजा मुंनि सासे सुबुङा कल हरनानै 50,000 रां बिहरदोंमोन, नङाब्ला नखरनि गासैनिखौबो केस होनायनि हुमखि हरदोंमोन। जाय केसनिफ्राय माब्लाबाबो उदां जानो हानाय नङा, बेबायदि केस जाबसिनायनि हुमखि हरदोंमोन होननानै फोरमायथिदों मोहम्मद समीर आलीआ। उनाव गोबां रां दाबिनायखौ लानानै एसिएसखौ लोगो हमफैदोंमोन बिथाङा, नाथाय एसिएसआ फरेस्टार कामिनी नार्जारीजों रायज्लायनो थिनदोंमोन। नाथाय जेब्ला फरेस्टार कामिनी नार्जारीखौ लोगो हमहैयो, अब्ला कामिनी नार्जारीआबो बेनि सायाव सावरायनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन। बेखौ लानानै फिन एसिएसखौ लोगो हमफैदोंमोन। बेयाव एसिएसआ कामिनीखौ लोगो हमनो थाखाय गावनो थिनहरदोंमोन। एसिएसआ बिथोन हरनाय लेखायै कामिनी नार्जारीआबो मोहम्मद समीर आलीजों लोगो हमदोंमोन, जेराव बिथांमोननि गेजेराव सावरायलायनानै 25,000 रां होनायनि खोथा जाबायमोन। बेनि अनगायैबो ट्रेक्टर भारा होनायनि मुङाव 10,000 रां दाबि खालामबावदोंमोन एसिएसआ। बेबायदि गोबां हाराहास्ति खालामनायखौ लानानैनो मोहम्मद समीर आलीआ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामनो मिथिहोदोंमोन। बे लेखायैनो रां लांनो फैनाय समावनो फरेस्टार कामिनी नार्जारी आरो फरेस्ट गार्ड प्रवीण ब्रह्मआ हमजादों। रां लांनो थाखाय फैनाय समावबो गोबां खेब जायगाखौबो सोलाय-सोल' खालामनानै हाराहास्ति खालामनायनि अजद होबावदों मोहम्मद समीर आलीआ। नाथाय रां जाख्ल'नायनि गुबै दायनिगिरि एसिएसनि हेंथायै प्रशासना मा राहा लागोन, बेखौ उनावसो मिथिनो मोनगोन। बिटिसि मसुलपुर बियाबाव UPPL दोलोनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 3,000निबो गोबां सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबफैनायखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आरो UPPL दोलोआव गोदानै हाबफैनाय रायजो राजाफोरखौ बरायदों प्रमद बर' बिथाङा। UPPL दोलोनि सायाव फोथायनानैनो UPPL दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावलांगोन। थांनाय 1 खावसे बोसोराव सिगांनि सोरखारा मावलांनाय गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावदोंमोन। दा खामानि मावनो थाखाय उदाङै फिल्डआव ओंखारबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरआव गोबां साख्रिनि पस्टआ लांदां जानानै दं। 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रियाव थाबैनो थिसनगोन आरो 1999 मायथाइनि थालांनाय फोरोंगिरिफोरनोबो थाबैनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। 14 नं चिरां दुवार आस्राबारि प्राइमारियावबो BPF, BJP आरो कंग्रेस दोलोनिफ्राय 65 सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबफैदों, जेराव हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लादों। MP बिसायख'थिनि सिगां 14 नं चिरां दुवाराव BPFनिखौ लाथिख' खालामनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों रन्जित बसुमतारीआ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रा बिफानाव साख्रि होनो होननानै खाम्फा बरगयारिया 750 सुबुंफोरखौ केजुएलाव थिसनदोंमोन। बिथांमोननि नखरा साख्रि जायैखौ लानानै दुखु फोरमायथिदों। नाथाय दा हाग्रा बिफानाव 400नि गोबांल' लांदां मासि दं। नाथाय बेखिनिल' मासियाव बिथांमोनखौसो थिसननो ना XNDB आरो एबसुनि बारग' मावथिफोरखौ थिसननो होननानै बुंथियो बिथां EM रन्जित बसुमतारीआ। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 9.3 दफानि गेजेरजों जायनाखि पेरामिलिटारि आरो आर्मि बायदिफोराव सोनायनि खोथा दङ, बेनिखायनो बेयाव थिसननो थाखायबो सोरखारजों सावरायदों। नाथाय जायफोर XNDB आरो एबसुनि बारग' मावथिफोरा बैसो बारग'बाय, बिथांमोननि थाखाय बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स दानानै 2000 पस्ट क्रिएट खालामनानै थिसनथाइ होनो थांखि लादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो UPPL दोलोनि हेंथायै माखासे खोथा बुंथिबाय थानायनि सायाव बिथां EM रन्जित बसुमतारीया फिननाय होयोदि UPPL दोलोनिया माफा मैदेर आरो मैदेरा थाबायलांबाय थागोन आरो सैमाया सोंबाय थागोन होननानै फिननायखौ होयो। आसामाव नंखाय रां साफायग्रा मेसिनजों लोगोसे गोबां नंखाय 500 रांनि बिलाइ हमनो मोनदों। नगाव आरो हजाइ जिल्लायाव मोननै गुबुन गुबुन अपारेशन खालामनायाव गंनै नंखाय रां साफायग्रा मेसिन, गोबां 500 रांनि नंखाय बिलाइजों लोगोसे 7 सुबुंखौ हमनो हादों। नगाव जिल्लायाव कछुवा पुलिस थानानि मोनसे हान्जाया अपारेशन खालामनायाव नंखाय रां साफायनायनि दायाव मेसिन, नंखाय रांनि बिलाइ आरो गंसे मटर साइकेल आरो गंसे मबाइल जब्द खालामनो हानायजों लोगोसे 7खौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 7नि मुङा फारियै जालालुद्दिन 35 बोसोर बैसोनि आरो भानलालुराथि 42 बोसोर बैसोनि आरो जरामचाननि 40 बोसोर बैसोनि। हजाइ जिल्लायाव अपारेशन खालामनायाव मेसिनजों लोगोसे आब्दुल जालाल मुंनि सासे सुबुंखौ हमनो हादों। नंखाय रां साफायनानै बायनाय फाननायनि फालांगि सोलिनायखौ खौरां मोननानै पुलिसनि गाननाय जोमनाय खसाब गानालासे सरासनस्रा सुबुं जानानै थांफ्लादोंमोन। बेयावनो नंखाय रां साफायग्रा आब्दुल जालालखौ हमनो हादों। पान्जाब नेशनेल बैंक आरो स्टेट बैंक अफ इन्डियानि गंनै ATMनिफ्राय 45 लाखनिबो गोबां रां लुथिनायनि दायाव सासेखौ हमनो हाबाय। डिब्रुगड़ बरबरुआयाव
पान्जाब नेशनेल बेंक आरो स्टेट बेंक अफ इन्डियानि गंनै एटिएमनिफ्राय 45 लाखनिबो गोबां रां लुथिनानै लांनायजों लोगोसे गंनैबो एटिएमखौ अर सावनानै गालांदोंमोन लुथिग्रा दुथांफोरा। बे जाथायनि उनावनो डिब्रुगड़ पुलिसा सान-हर गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावबाय थादोंमोन। दा गेंनि सासेखौ हमनो मोनबाय, मुङा दिलवार हुसैन। गंसे एटिएमनिफ्राय 30 लाख 51 रोजा रां आरो गुबुन मोनसे एटिएमनिफ्राय 14 लाख 80 रोजा रां लुथिदोंमोन लुथेराफोरा। दिलवार हुसैननि अनगायैबो गंनै एटिएमनिफ्राय रां लुथिनानै एटिएमखौनो सावनानै होलांनाय जाथायाव सोर सोरनि आखाइ दङ बेनि सायावबो गोख्रोङै सिग्रोमनानै थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमगोन होननानै फोरमायथिदों डिब्रुगड़ पुलिसा। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।